650 जन मोनसे प्राइमारिनिफ्राय BPF हानजायाव UPPL दलखौ गारना फैनानै जइन जाफैनाया राजनितिनि मोनसे बिराद गिदिर माने खहा जानाय UPPL दोलोनि गेदेर खहा 2 नं दतमा बिधानसभा बियाबाव BPF नि बिजाथि रबिराम नार्जारिखौ लैहोर मदद होनो रायजोफोरा ओंखारबोदों। प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआ सरकार बायनायनि 5 दाननि उनावनो सानफा एफा UPPL दोलोनि दैदेनगिरि मावथि आरो सोद्रोमाफोरा UPPL दोलोखौ नागारनानै BPF दोलोआव हानजा जयनिं जाफैनायखौ नुनो मोनदों। थारैनो मा जालांनो हमखो UPPL दोलोनि हेफाजाबगिरिफोरा दै बानायाव बान्दो गुगानाय एबा हा गिसिखानाय बायदि सानफा एफा गुगालांनायखौ नुनो मोनदों। दिनै 2 नं दतमा आसाम बिधानसभा बियाबनि BPF नि बिजाथि रबिराम नार्जारिखौ देरहाहोनो थाखाय हानजा रायजो राजाफोरा हेफाजाब होनो ओंखारनायखौ नुनो मोनदों। जोंनि 9 नं बनरगाव BTC बियाबनि सिङाव थानाय बनरगावनि जे मोनसे कमिउनिटि हल जोंहा बेवहाय दं। बेयाव बनरगाव ब्लक BPF नि बानजायनायाव जोंनि बनरगाव प्राइमारि कमिटि सिंनि दरब्रै दरबा गामिनिफ्राय फ्राय 650 निबो बारा माने UPPL हानजानि मानसिफ्रा BPF दोलोआव जइन जाफैदों आरो बेवहाय गासैबो हारि माहारिनि माने रायजो राजाफोर दङ। बर'फोरजों लोगोसे जोंहा सुत्रधरफोर बिथांमोनबो दं आरो लोगोसे दुरामारि हेकाइपारा जावलियापारा गामिफोरनि गासैबो जोंनि मुसलमान बिदा फंबायफोर जायफोरनाखि UPPL दलाव दंमोन बिथांमोनहा दिनैहाय बेयाव गासैबो दोलो बोलो फैनानै BPF हानजायाव जइन जाफैदों। 650 जन मोनसे प्राइमारिनिफ्राय BPF हानजायाव UPPL दलखौ गारना फैनानै जइन जाफैनाया राजनितिनि मोनसे बिराद गिदिर माने खहा जानाय बिरोधी दलनि थाखाय UPPL दलनि थाखाय बिराद गिदिर मोनसे खहा जानाय। मानो होनोबा दिनै नोंथांमोनहा मिथिगौ जे 650 जन फेमिलियाव मिनिमाम 3 भटआ दङ आरो 3 भटखौ हिसाब खालामनानै नायोबा माइनरिटिफोरनि न'खरावथ' 7सिम थायो। दा बेखौ जों एभारेज हिसाबै 3सिम हमनानै लायोबाबो 650टा फेमिलियाव बिराद बुरजा भटआ दिनै UPPL निफ्राय गुगाबाय आरो बिथांमोनहा थांनाय नैबे ML माने मा होनो थांनाय बै BTC इलेक्शन जे जादोंमोन सेप्तेम्बर दानाव बिसिमहालागै UPPL दलजोंनो जरदार भाबै बिथांमोनहा खामानि मावबोनाय। दा दिनै जों 650 जन जगदान होखांनायनि उनाव बिथांमोननि बुंनाय बाथ्राखौ जों जेखौ खोनादों दा दुरामारि हेकाइपारायाव जावलियापारायाव मुसलमान सम्प्रदायनि गेजेराव UPPL दलनि भेटिया गैला। UPPL दला शून्य जाबाय। थिग बेबायदिनो सुत्रधरपारा जे दङ हेकाइपारायाव बिथांमोनहाबो सेप्तेम्बर दानसिमहालागै UPPL दलजों दंफायोमोन। UPPL दलनो भटखौ होदों खिन्थु आथिखालाव बिथांमोनहा गासैबो गामियैनो UPPL दलखौ नागारनानै BPFआव फैदों आरो फैयै नायनो जोंनि बे बनरगाव प्राइमारिनि सिङाव थानाय जोंहा बनरगाव खाग्राबारि बे दरनै बर' गामि जे दङ बे दरनै बर' गामियावबो जेखिनि UPPL दङमोन बिथांमोनहा गासैबो फैजोब्बाय। हयथ' खाग्राबारियाव 6-7 न'खर थाबावनो हागौ, बनरगावआव बिदिनो हयथ' 5 न'खर 6 न'खर थानो हागौ। बिसोरबो लासैनो फैगोन आरो बिसोरखौ लाबोनायनिबो जोंहा मोनसे माने सिन्था सरसाया दं बा बिथांमोनखौबो जोङो बरायगोन। जों खौसेयै थानानै राजनिति खालामगोन। जेसेबां बे ओनसोलाव थानाय UPPL जों लोगोसे गुबुन गुबुन दलनि मानसिफोर दं बिथांमोनहाबो UPPL दलखौ नागारनानै BPF दलाव हाबफैनायनि थाखाय जों अरायबो दरजाखौ खुला दोनदों। जोंनि मावथिफ्रा जोंनि दैदेनगिरिफ्रा बिथांमोनखौ बजबनानै एखेलगे खामानि मावनो थाखाय जाथियाव जोंनि राजनितिखौ खौसेथियाव लाबोनो थाखाय जों नारा नाथा नाजागासिनो दङ
आथिखालाव बिटिसिआव हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव जे मोनसे शक्तिशाली दा बिटिसि गभर्नमेन्ट दं आरो बे बिटिसि गभर्नमेन्टआनो जोंनि बिटिसि ओनसोलनि मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीनि जौगाखांनायजों लोगोसे बिथांमोननि जे अभाब अभियोग दाबि दावा अधिकारफोरखौ सुफुंनायनि थाखाय माखासे पदक्षेप लानानै खामानि मावगासिनो दं आरो बे सरकारनिफ्रायनो जोंनि जनसाधारणा गासैबो सुवा सुबिदाखौ गासैबो अधिकार मर्यादा प्राप्यखौ बिथांमोनहा मोननो हागोन बे बाथ्राखौ दिनै स्पष्ट मोनफ्रोमबो हारि माहारिनि रायजो राजाफ्रा बुजिनो हाबाय आरो बेनि थाखायनो दिनै बर'आनो होन मुस्लिमानो होन राजबंशियानो होन बेंगलियानो होन राभा आदिबासी नेपालि जेसेबां जाति जनगोष्ठीनि मानसिफोर दं बिटिसिआवहाय जायफ्रा माने सोरबा इउपिपिएल खालामदों जायफ्रा माने दिनैहाय बिजेपि खालामदों बा कंग्रेस खालामदों बिथांमोनहा बैफोर दलाव थानानै जेबो लाब गैया बैफोर दलफ्राव बिरोधि दलफ्राव थानानै जेबो मुलाम्फा जानाय नङा नैबे बाथ्राखौ मोजाङै सिन्था खालामनो हानानै बुजिनानै बिपिएफ दलाव बयबो दलिन बले सामिल जानायखौ जों सानफ्रामबो नुगासिनो दं आरो जेबायदि जाबाय थादों दा सारा जोंनि दतमा 2 नम्बर समस्ति एमएलए समस्ति जे दङ बेवहाय इउपिपिएल हान्जाया शून्य जानो थांगासिनो दङ दरफा दरफा गामियाव साफा सानैबो थाबथाहैगोन ना थाबथाहैया दिनै मोनसे साननो गोनां जादों सन्देह जानो गोनां जादों आरो बे मोनसे जोंनि बिपिएफ दलनि बेसेबांबा गेदेर मोनसे देरहासारनाय बिसायख'थिनि सिगांनो जों देरहासारनायखौ दिनैहाय रोखा रोखा नुनो मोनदों आरो बिसायख'थिनि सिगांनो दिनै इउपिपिएल बा गुबुन गुबुन हान्जाफोरखौ जोङो धंस जानायखौ जोंनि मेगनाव जों सानफ्रामबो नुगासिनो दङ दा बेखायनो आं खावलायगोन जे जेसेबांनाखि बिपिएफनि बादै गुबुन गुबुन दलाव दङ 2 नम्बर दतमा एमएलए समस्तिनि सिङाव बिथांमोनहा नैबे सम थासेयावनो जाहाथे बयबो ओंखारबोनानै जोंजों ज' खामानि मावफैयो आं बेनि थाखाय खावलायहरबाय जों बयबो एखे बिदा फंबाय बिब' बिनानाव जों बयखौबो समानै अननानै बजबनानै लोगोसेयै ज' खामानि मावलांगोन आवगायलांगोन जों रावखौबो माने इनाय खालामनाय नङा जों रावखौबो अयनाय माने मा होनो लाजि फोनांनाय नङा अपमान खालामनाय नङा बयखौबो जों समान बेसेन होनानै बयखौबो जोङो समान मर्यादा होनानै बयखौबो जोङो आंगो गावनि बिदा फंबाय साननानै लानानैनो जों राजनितियाव बिपिएफ हान्जाया खामानि मावलांगोन आं बेनि थाखाय जोंनि उल्टा हान्जायाव थानाय इउपिपिएल बा गुबुन गुबुन हान्जा बे हान्जाफ्राव थानाय मावथि दैदेनगिरि वार्कार बिथांमोनखौ खावलायहरबाय बिथांमोनहा जेबो गोनो गोथो उसुबिदा गोसोआव साननाय आख' फाख' गैयालासे जों फै आं जोथोन लागोन आं बिसेस करि बेवहाय बे समस्तिनि सासे बिजाथि महरै बा उनावबो आङो बिपिएफ हान्जानि सासे माने लेङाइ आफादगिरि हिसाबैबाबो बेसेबांखि दल गैया मानो बे दलफोरनिफ्राय फैनाय मावथि रायजो राजाफोरखौ गुवार गेबें गोथार गोसोजों आङो गोरबो बिखाजों बजबनानै बिथांमोनखौ अनसायगोन जोथोन लागोन आरो खामानि मावनो थाखाय खाबु होगोन सुजुग सुबिदाखौ होलांगोन